एक्चुअली जों नैबे एसेम्ब्लिल' नङा थांनाय जों काउन्सिलनि जे इलेक्शन जालांनाय जों बेनिफ्रायनो कोअर्डिनेशन कमिटि जोंहा दङ जों बे कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जयैनो जोंनि एक्स एनडिएफबि जेसेबां सोद्रोमाफोर दं लिडार्सफोरखौ लानानै जों काउन्सिलावबो नाजादों आरो नैबे दायो फैगौ जे एसेम्ब्लि इलेक्शन जों बे एसेम्ब्लिनि इलेक्शनावबो जों गासै एक्स एनडिएफबिनि कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जों बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट खालामदों आरो देरहाहरहोनायखौ जों लुबैदों। दिनै जों नुनो मोन्दों जे काउन्सिल जालांनायनि उनावबो जे रायजो राजाफ्रा नै दानि गोदान सरकाराव बांसिन गोजोननाय गैया। दा बे हिसाबै जोङो सोलायबावनांगौ हिसाबै मावबावनांगौ दं हिसाबै जोंनि माखासे जोंनि रिहेबिलिटेशननि खोथाखौ जोङो इमप्लिमेन्टेशननि जानांगौ हिसाबै जोंहा मोनसे गोग्गो सरकार नांगोन। दा बे गोग्गो सरकार जानोब्ला जोङो पावाराव फैथारनांगोन। पावाराव फैनानै जोंनि जेसेबांखि जोंनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि इमप्लिमेन्टेशननि खोथा दङ रिहेबिलिटेशननि खोथा दङ जों बेफोरखौ जाफुंसार होनो जों खौसेयैनो नाजाबावदों आरो सरकारखौ लाबोफिननो थाखाय जोङो जयै खौसेयै जों नाजाबावदों। जोंहा गोबां लिडारल' नङा केडारफोराबो थालांदों। दा बेबादि हिसाबै जोङो पुनराय मोनसे लिस्ट आरो गथायबावदों सरकारनो। दा बियो माखासे भेरिफिकेसनबो जाबोगासिनो दं। दा बे भेरिफिकेसननि जानायनि उनाव मोनसे स्क्रुटिनि कमिटि दागोन बिथांमोना सरकारनिफ्राय आरो बेखौ जेसेबां थालांनायफोर दङ बिथांमोनाबो थख' थख'यै मोनफा मोनफा एबा साफा साफायै मोनजोबगोन। रिभिउनि खेथ्रआवहाय नोंगौ जे रिभिउआ गोनांथार। मानो होननानै बुङोबा जोंनि जेसेबां एकर्डआवहाय दङमोन दफाफोरा जे जोंनि एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेशननि खेथ्रयै दिनै जोङो आफादखौ डिजल्भ खालामबाय सर्ट पिरियडनि गेजेरजों। नाथाय जोंनि रिहेबिलिटेशननि खोथाया दिनै दाबो जाफुंसाराखै इमप्लिमेन्टेशननि खोथाया दाबो जाफुंसाराखै। बेनिखायनो सेटेलमेन्टआनो जायाखै। दिनै लिस्टआनो जुदि क्लियार गैयाबा अब्ला रिहेबिलिटेशना माबायदि जागोन। बेनिखायनो रिभिउआ जानांगौ जाथारनांगौ आरो साफ्रोमबो एक्स एनडिएफबि केडारफोरनो रिहेबिलिटेशनखौ खालामनानै होनांगौ। आच्चा दे गसाइगाव साब डिभिजन सिङावहाय नैबे थिलिपारानि बिपिएफनि अफिस मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि मोनब्रै मा होनो बेखौ फ्लेक्सन ग्रुप एक्स एनडिएफबि बे एक्स एनडिएफबिनि आरो मावथिफोरखौ लानानै आरो बिपिएफनि नैबे गसाइगाव 28 नं समस्थिनि बिजाथि मानगोनां माजेन्द्र नार्जारी सार आरो लोगोसे 29 नं समस्थिनि एमएलए मानगोनां रबिराम सार बे समस्ति मोननैखौ लानानै दिनैहाय जोंनि फैगौ बिधान सभा इलेक्शनावहाय जोंनि नैबे एक्स एनडिएफबिफ्रा कमप्लिटलि हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफनि नेतृत्वनि गेजेरजों जों एक्स एनडिएफबिआ दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनथाम समस्ति दङ आब' प्रमिला रानी बायद'। दा बे मोनथाम समस्तिनि गेजेराव जों जेसेबां हायो एसेबां एक्स एनडिएफबिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बेहाय गुरुत्वपूर्ण सावरायदों। दा आरो फैगौ बिधान सभा इलेक्शनाव फैगौ एप्रिलनि 6 तारिखआवहाय जेरैखि जायाबाबो जों एक्स एनडिएफबि हिसाबै कमप्लिटलि जोङो बिपिएफखौनो 12टा समस्तिनि गेजेराव जों बिपिएफखौ देरहाहोनानै जेरैखि जायाबाबो बे फैगौ महाजोतनि गेजेरजों जे दिसपुराव जे जोङो मोनसे कंग्रेस एआइइउडिएफ सिपिएम सिपिएमएल आरो आन्चलिक गण मोर्चा आरो बिपिएफ बे जयैनो दिसपुराव जे मोनसे गोथार मोनसे महाजोतनि गेजेरजों मोनसे दिसपुरखौहाय जोंनि बिपिएफनि आखाइ आरो कंग्रेसनि आखायाव लाबोफिननो थाखाय दिनै जों जयैनो बेफोरखौ मदद खालामनो थाखाय बेयाव गुरुत्वपूर्ण जों सावरायनाय जादों। दा मेन दिनैनि उद्देश्यआ बेखिनियानो। एक्चुअलि बेवहाय दिनैनि बे थुबुरमाया एसे खम जादों हाखु दाखु जादों आरो माखासेया मेसेजखौ मोनस्लाबजोबाखै। गैयाब्लाबो दिनै बेवहाय जोङो मोनब्रै फ्लेक्सन ग्रुपनि जिहेतु एक्स एनडिएफबिफ्रा गैयाब्लाबो 200-300नि बारा बेवहाय केडार्सफ्रा दंफैयो आरो बेवहाय बेसिकेलि जोंनि नैबे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय रबिराम नार्जारी सारनि समस्तिनि आरो जोंहा माजेन्द्र नार्जारी सारनि समस्तिनि एक्स एनडिएफबि वार्कारफ्रा बेयाव दंफैजोबो।
दा बिथांमोना कमप्लिटलि जोंनि गोजौनिफ्राय अर्डार बायदियैनो दिनैहाय बिथांमोना खामानि मावगोन। दा बेखौ लानानै दिनै जोङो MLA सानै रबिराम सार आरो माहाजोन सार आरो जोङो नैबेनि रन्जन दैमारि ग्रुपनि XNDB बिथां मानगोनां दानसोरां नार्जारि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा आरो लोगोसे जों दिरें ग्रुप हान्जानिफ्राय फैदों आरो लोगोसे बेवहाय एस ग्रुपनिफ्राय दं आरो माखासे जोंहा गबिन्द बसुमतारिनिफ्रायबो माखासे सिनियरफोर दं। बिथांमोनहा एसे लेट जादों फैनाया। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव जों जयैनो फैगौ बिधान सभा इलेक्सनावहाय BPFखौ दलै बलै जोङो सहाय मदद खालामनानै जोङो जेरैखिजाया गोजोन संसार लाबोनो थाखाय गोजोन सरकार लाबोफिननो थाखाय जोङो दिनै मदद खालामदों आरो जेरैखिजायाबाबो आसामनिफ्राय जोङो BJPखौ आउट खालामनानै जोङो जोंनि महाजोन सरकार कंग्रेस आरो EIDF आरो BPF CPM CPNखौहाय जेरैबो सरकार लाबोनो थाखाय जों नाजादों। बेखिनियानो फैबाय थानाय बे सायख'थिनि बिखय बेनो दिनै जों जाय पार्टिखौ जों सापर्ट खालामदों नैबे 12टा समस्तियाव BPFनि दैदेननाय नैबे 12टा समस्तियाव जेरैखिजायाबाबो जोङो बर'नि गासैबो दल संगठन जाथि जन'गोष्ठी हारि हारिसाफोरखौ 12टा सिटआव 12 जन MLAफोरखौबो जों देरहानो थाखाय जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा दल संगठन जाथि जन'गोष्ठीखौ जों खावलायदों XNDBनि जानानै। बिनि मोनब्रै फेक्सना सापर्ट होफैदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? सिगांबो BTC इलेक्सनावबो जोंनि बे NDBनि मोननै फ्रेक्सननि गासैबो XNDBफ्रा बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होखादों BTC इलेक्सनावबो आरो दाबो नैबे MLA इलेक्सनावबो बिथांमोनहा गासैबो फ्रेक्सनानो NDBनि XNDBफ्रा जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों आरो बे हिसाबैनो दिनै बेयाव एसे मत बिनिमय सावरायनो थाखाय जों बेयाव ज' जादों। फैबाय थानाय सायख'थिनि सोमोन्दै रायजो राजानो सारा मा मेसेज हरनो सानो? ना रायजो राजाखौथ' आं जेब्लायबो दा बिथांमोनखौ खावलायगासिनो दं जे बेबाराव जिहेतुके महागठबन्धननि सासे बिजाथि आं कंग्रेस AIDF हक बा CPM हक 7था राजनितिक दलनि गतिके बिथांमोनहा रायजो राजाफ्रा आरो बिथांमोनहाबो जायफ्रा राजनितिक दलनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो जथेस्थ' परिश्रम खालामदों महागठबन्धननि बिजाथि आंखौ देरहाहोनो थाखाय। बेनिखायनो रायजोफोरखौ आं खावलायो बिथांमोनहा निस्सय जोंनि सपक्षेनो भटखौ होगोन। आंथ' जे नायदों 90-1 लाख मोनहैनांगौ दा हिसाब खालामनानै नायोब्ला मानोना गोबां रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं हयथ' BJPनियानो हक UPFनि हक बिथांमोनहा हयथ' जोंनोनो माखासे मानसिफ्रा भट होगोन आरो ओरै माइन'रिटि भटआथ' जों बांसिन मोनगोन बादि आसा खालामो। बेंगलि भट जेसेबां सम्प्रदायनि भट दङ बांसिन जों मोनगोन होननानै आसा खालामदों। आं आसा खालामो निस्सय 90निफ्राय 1 लाख भटखौ आं मोनगोन।